Ya, yo, 이거야 부지자 마데 콤푸스 마테일레. 야, 비. 탓. 이거 무슨 소리? जाय योगा खालामनानै मोजां मोनो दे रेडि जादोलाय जा योगा खालामसै दिनैहाय आङो आरोबाव योगा मादैनि भिडिअ लाबोलायबाय एकदमबारे मजा योगा खालामनो फोरोंदों मादैया दे जाय लोदो बडिफ्रा फिट गैया दे रेडि जादो जा योगा खालामसैलाय वाय या दिनैहाय बेलेग योगा खालामदों मादैया एकदमबारे खेनसे खेननै खालामबानो फिट जागोन एकदमबारे फिट जाखागोन बिदि आरोना बिदि योगा खालामनायनि भिडिअ लाबोदों आं दे भिडिअखौ सुरु खालामनायनि सिगाङावनो जाय आंनि इउटिउब चेनेलाव गोदान नायदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो गोजाम नायनानैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबाथाय साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय फेसबुकाव नायदोंबा फेसबुकखौबो फल' खालामनानै गावसोरनो खनले खिथाबाय थानांगौ नायनायनि सिगाङावनो फल' आरो साबस्क्राइब बे मोननैखौ खालामनानै होग्रोदो आरोना ओमफ्राय नायलांसै जोंहा एकदमबारे सोलोंलांसै योगा खालामनायखौ दे साबस्क्राइब खालामग्रोदो खालामखांबायबा थेंक इउ होनबाय आरोना थौदो बिदिब्ला सुरु खालामसै जोंहा योगाखौ मादै मादै नों हले डेन्जार योगा खालामो खिन्थु दे फोरोंदो दे रेडिखा जोङो Ay, mati, ikaw na nga lang. Jangan mo, mati siya ang jang. Mati. May kau lang kanang piti kalaba. Ser kalam ka piti yoga ka dekstalay. Ang jana nong ka malay. Ang hanan nong gibay siya ngabe yoga ka. Mati, beleg mansika ang bika hanan nong. Ang gikabay be yoga ka ang kalama. De, arabo beleg mansika pureng. मादै नोंनि योगा मास्टारा सोर आरो मा नाम बेखौ खिथालाय देलाय नोंनि योगा मास्टारजों लोगो हमलायनो गोसो दंबो दे नेक्स्टखौ फोरोंदो दे मादै दे गासिबो रेडि जादोलाय नेक्स्टखौ थाब फोरोंनांगौब्रा मादै मा इसिबां गोबाव खालामो गावहा या यो हा माबायदि योगा बेलाय अबे साले वा या ओ या हु हा हि हु मादै बेखौ योगा होनो आरो सोरबा बेलाय माथो कम्पुसो योगाया बिदि जाया मादै कम्पुसो माथोलाय या बे कम्पुस जायो मादै नों फाग्ला खालामगोनलै मानसिखौ जानाय नङा बेबो मादै बेखौबो हानाय नङा जों ओइ दे रेडि जादो नेक्स्टखौ मादै बेफोरबायदि योगाफोरखौ गावहा जोंखौ दखा होबाय आरोना दे मोजां योगाखौ फोरोंब्रा नों मा योगा फोरोंगासिनो जोंखौ जानाय नङा मादै बेबो नेक्स्टखौ दे रेडि जा गासिबो गाइसमोन रेडि जा नेक्स्टखौ अभी मजा आएगा ना भिड़ो मादै जों हागोन नालाय बिदिखौ जों इसिबां मोजां आसायाव गावहा जोंखौ योगा फोरोंगोन होननानै जों नेगासिनो ओमफ्राय गावहा जोंखौ मा योगा फोरोंदों जों बिदि योगाफोरखौ सोलोङा ओइ लोगोफोर रावबो सोलोङा बिदि योगाफोरखौ जों खारजोबनोसै मादै नोङो मोनसेबो मोजां योगा फोरोंगासै आरोना जोंखौ दिनैहाय माबा योगानि नामाव कम्फु लाना फैबाय माबा माबि लाना फैदों सोरबा आथिंखौ बिदि गोजौआव खालामनो हायो नामा योगा खालामनाया मादै नेक्स्टआव मोजां लानानै फै मोजांखौ सोलोंगोन जोङो बिदि योगाखौ सोलोङा लोगोफोर सोर मादैनि योगा फोरोंनायखौ नोंथांमोना सोलोंगोन खालामगोन कमेन्टआव खिथाहरदो आंनो दिनैनि बिदाय एसेनोसैमोन लोगोफोर आंथ' खालामालै एकदमबो जानाय नङा आंजों आं हानाय नङा बे मादैनि योगा खालामनायखौ आं मोजां मोनाखै नेक्स्टखौ सोलोंगोन नेक्स्टखौ गोदान लाबोगोन ना मादैया बेखौ सोलोंगोन दिनैनिखौ आं सोलोङा आं हानाय नङा दिनैनि बिदाय एसेनोसैमोन लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां आरो फेसबुक पेजखौ फल' खालामनानै होबानो जाबाय आरोना गोसो गोथारै अननानै आंखौ आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासैखौबो थेंक इउ स' माच होनबाय आं गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेला 4K कमप्लिट जाबाय आरोना थाबैनो 5K कमप्लिट खालामनानै होदो लोगोफोर दिनैनि थाखाय बाय बाय